लाइमोनफ्रा जोंनि न'खरनि इयुन न'खरनि भबिष्यत फिउचार जोंनि समाजनि जोंनि गामिनि जोंनि ओनसोलनि जोंनि रायजोनि आरो जोंनि हादोरनि एबा देशनि भबिष्यत आरो बे भबिष्यत जोंनि जेनेरेशनखौ इयुन जोलैखौ जोंहा मोनसे गोग्गो दिगजों गोग्गो राजनितिजों जों लांनांगौ आरो बिसोरखौ जों जेसेबां गोग्गोयै सानहोनो हागोन बिजिर होनो हागोन मेगन सिगाङाव जों बोदलानानै होनो हागोन एसेबांनो जोंनि देशनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जोंहा निस्सय मोजां जागोन बे खारनावनो जोङो लाइमोनफोरखौ जोंनि आथिखालनि राजखान्थिनि सिनारिय'फ्रा माबादि जोंनि राजखान्थिया बबे लामाजों थांनो नागिरगासिनो दं बे गासैबो जिनिसखौ जोङो लाइमोनफोरजों सावरायलायदों आरो सावरायलायनानै बिथांमोननिफ्राबो निस्सयकै बे बाथ्राफोरखौ बुजिदों आरो फैबाय थानाय बे बिसायख'थियाव समस्ति नायै समस्ति बिथांमोना निस्सय बिजिरदों आरो बेयाव दिनै UPPL दोलोनि जोंनि बिजाथिफोरखौनो निस्सय बिथांमोनहा चइस खालामदों आरो बेबायदिनो फैगौ बिसायख'थियाव जोंनि मोनफ्रोमबो समस्तिनि मोनफ्रोमबो बियाबनि बिजाथिफ्रा देरहागोन आरो नैबावबो जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा 19 नं चिरां समस्तियाव देरहागोन थारैनो दिनैहाय मोनसे बुहुमा गुस्लायसुला आरो बे बुहुमा दिनैहाय साइन्स एन्ड टेक्न'लजिजों सोनारनानै थायो आरो बे साइन्स एन्ड टेक्न'लजियानो दिनै बयखौबो इनफरमेसनखौ बिथांमोननि खाथियाव लानानै थाङो आरो मोनसे जेंना मोनसे इस्युजों बिथांमोनखौ खाथियाव एकदम माने जोबोद आंगोयै जोबोद गोथौयै बिजिरनायनि नायनायनि मोनसे सुजुग लाबोनानै होफैयो दिनै बेबायदिनो ससियेल मिडियाफोर थाबाय बिनि गेजेरजों बिथांमोनहा निस्सय आं सानो बिथांमोननि इनभल्भमेन्टआ जोंनि भबिष्यत खारन राजखान्थियाव जों मालाबा ओरैबायदि लांथिया राजखान्थि खालामनायबो नुयो जेराव नोङो समाजनिबो खोथा थाया जोंनि सोदोमस्रिनि बाथ्रा थाया नाथाय दिनै लाइमोनफ्रा रोंखा राखा लाइमोनफ्रा जुदि आवगायबोयोबा जोंनि राजखान्थिया मोनसे स्टेन्डार्ड मोनसे लेभेलाव निस्सय सौहैगोन आरो बेबायदि जुदि सौहैयोबा हारिया मोनसे आसा खालामनो हायो जे मिजिंथिनो हायो जे बिनि जेंना जेंगोनाफ्रा जोबस्रांनानै बेयाव थानाय गासैबो हारि माहारिफोर बिनि गोजोन खौसेथि बेखौ निस्सय जों मोननो हागोन आरो गाव गावनि जे थामोनथा रैखाथि सिनायथि बेजों लोगोसे गुबुनखौबो बड'फाया होलांनाय जे प्रिन्सिपल थां आरो थांनानै थानो हो बे बाथ्राफोरखौ जोंहा लाइमोन बिथांमोनहाबो मोजाङैनो हयथ' मोनथिनो नाजादों आरो जों मोनथिहोनाया जोंनिबो दायित्व आरो बेखौ दिनै मोनथिनानैनो बिथांमोनहा निस्सय आवगायबोदों आरो बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बियो बुंनांगौ खोथा गैया बियो UPPLनि आखायावनो फैगोन रन्जित बसुमतारी बिथाङा देरहागोन बे एकदम सैथो बाथ्रा फैगौ 4 मेयाव जों बेखौ एकदम रोखायैनो मोनथिगोन मानोना जिफोरबायदि खामानिखौ जोङो थांनाय 5 बोसोराव मावदों बेनो जोंनि मोनसे देरहानायनि बा जोंनि फारसे खुनु गोनो गोथो गैयाजासे गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि आसि थाइसेनि गेजेरजों निस्सय UPPLनि ट्रेक्टरनि सावगारियाव होगोन बे जों एकदम खांबाय जे जोंनि प्रमद बर' बिथांनि 5 बोसोर सासनाव जेराव थांनाय 17 बोसोर BPFनि हाग्रामा महिलारि सरकारा बे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो हायाखैमोन जाथि माहारिनि गेजेराव मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय गावजों गाव नोङो नेरलायनाय मोनसे थासारि दंमोन आरो रैखाथि गैयै मोनसे थासारि रैखाथिनि बाथ्रा बुङोब्ला जिउनि रैखाथि आरो सम्पतिनि रैखाथि गैयै मोनसे थासारिमोन नाथाय UPPL सरकार प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो बे गासिबो सोलायनानै मोनसे कन्जिनियेल मोनसे एटमस्फियार फैदोंमोन जेराव गाव गावनि मोनथायनि बागै गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक भइसखौ बयबो होनो हादोंमोन आरो बेजों बयबो मोनसे गारांजोंनो गोजोननि फारसे खोथा बुंदोंमोन खामानि मावदोंमोन आवगायबोदोंमोन जाय खार'नावनो दिनै फैगौ 9 एप्रिल बा गाबोन जि जोंनि केम्पेइना जोबगोन बे बेलायाव जोंनि बे मोन 18 समस्तियाव जोङो नुदों जे दिनै थांनाय 5 बोसोरनि जोंनि जे मावनायनि फिथाइ बे फिथाइयानो नैबारनि बिसायख'थियाव मोजां मोनसे रिजाल्ट लाबोनायनि इंगित होदों आरो जोङो मोन 18 समस्तिनि गेजेरावनो गासिबावबो मोजां पारफरमेन्सखौ खालामबाय थादों सार बिनि गेजेरावनो नुनो मोनदों जे जायगा फिजिकेलि आरो अरेलि माखासे
एटाक खालामनायखौ जोङो नुनो मोनो बेयो जोबोद बेनि गेजेराव सारा मा खावलायहरनो सानो जोबोद बेयो माने साननो गोनां बाथ्रा दुखु गोनां बाथ्रा जे जोङो UPPL हिसाबै गोजोनखौ जोङो जेब्लाबो हास्थायो आरो गोजोननि थाखाय जों खामानि मावो गोजोनखौ हास्थायनानैनो जों बयखौबो खावलायबोदों जे बेयाव खुनु बुलाय सोलाय नांलाय खमलाय सोरखौबा हिंसा खालामनाय सोरखौबा रायनाय बाथ्रा बेयाव जानो नाङा बे मोनसे कनस्टिटिउसनेल माखासे सोदोबफोर जोंहा बाहायनांगौ थायो आरो राजखान्थि होननानै बुङोबा दिनै इलेक्सन होननानै बुङोबा मडेल कड अफ कन्डाक्ट मोनसे थायो दा बेखौ दिनै मानिनानै सोलिनांगौ बेखायनो आङो जिखि हान्जानि जायाथों मानो आंनि हान्जानिखौबो होन आरो जेरै हेंथा हान्जा होनोबा बेयाव BPF आरो BJP थाबाय गुबैयै दा बिथांमोननि साफ्रोमबो वार्कार्सफोरखौबो आं बुंगोन जे बिसायख'थिया दिनै जागोन गाबोन गैया जागोन गाबोन जोङो एखे मोनसे समाजावनो थागोन मोनसे बाजार मोनसे हाबा हुखायावनो जों एखेलगे थागोन दा बेयाव बिसायख'थियावनो गावखौनो गाव मोनसे गोजान फाराग खालामनानै लानाया बे बेसेबां गनायथाव जागोन बेनिखायनो आं खावलायगोन बयखौबो जे गोजोननि थाखाय जोङो बिसायख'थियाव बाहागो लानांगोन खौसेथिनि थाखाय जों बिसायख'थियाव बाहागो लानांगोन जोंनि जौगानायनि थाखाय बाहागो लानांगोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि आइजोफोरनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि थाखाय जोंनि माने बैसो जानाय मानसिफोरनि थाखाय आरो अभारअल जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव मोजाङै जौगाखांनायनि थाखाय जोङो बयबो गोजोनै जोङो बिसायख'थियाव बाहागो लानो आं बेखौबो खावलायो सोरनि समस्या एबा सोरनि आखायाव थांगोन बेयो बुंनांगौ खोथा गैया बेयो UPPLनि आखायावनो फैगोन रन्जित बसुमतारी बिथाङा देरहागोन बे एकदम सैथो बाथ्रा फैगौ 4 मेआव जों बेखौ एकदम रोखायैनो मोनसिगोन मानोना जिफोरबायदि खामानिखौ जोङो थांनाय 5 बोसोराव मावदों बेनो जोंनि मोनसे देरहानायनि बा जोंनि फारसे खुनु गोनो गोथो गैयाजासे गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि आसि थाइसेनि गेजेरजों निस्सय UPPLनि ट्रेक्टरनि सावगारियाव होगोन बे जों एकदम समस्ति हिसाबै माखासे भटारफोरखौ दानख'नाय आरो दाजानाय जाबाय बे बुस्थुआ गोहोम गोग्लैगोन नामा नोंथांमोननि पार्टियाव जेननाय देरहानायनि खेथ्रआव बे जेबो गोहोम गोग्लैनाय नङा मानोना थाखानाय बे सिंनि समस्तिफोरखौनो ओरै खालामलायनाय जादों बहाबा समस्तियाव बे दाजाबहैदोंब्लाबो बे जों जेराव हाबा मावखानाय जोंनिनो वार्कार्सफ्रानो बाव दंखायो बेनिखायनो आरो बे दिनैसो जाब्रबनाय जिनिस नङा होमबा 2023आवनो जानाय जिनिस जायनि थाखाय जों गेजेराव बोसोरनै सम जों मोनबाय आरो बेयाव एडजास्ट जालायनायनि थाखाय खाबु मोनदों बेनिखायनो नैबेयाव जेबो प्रभाब गोलैनाय नङा